फैदो जेजे माखौ खनदों बे जेजे दाउखिसो नुबाय आय हारसिं थाबायदों आं एसेल' हमदों एसेल' दानलांथारदां हारसिं थाबायगासिनोथार नोगोद जाथारबायथ' बे गेलेलायबाय नै अन्थायाव मोजां मोनथारलायबाय आरो जाव आरो हास्लाबलाया जाव गैला लोगोफोर जोंना फिसालाया थाबायनो हामलायथारबाय आरोना थाबायथारसिगोन बे बावैसो थाब थाबायथारथोंसै माबार ना ना लोगोफोर जोंहा माइ मारा होगोन आरोना दिनै बिनिनो बिफाया ओंखाम जालांनो थाखाय हाखु दाखु जादों आरोना ओंख्रि संगासिनो नै फुलकबि आलु बिराद हाखु दाखु जाबाय आरोना बिफाया जेनेबा 9:30 जाबाय दा दिनै बिस्थिबार आरोना दिनैहाय जोंहा आदि लाग्राया माइ मारा होदों बेयावनो थांफानांगौ नालाय माइ लायनो थाखाय दुब्लि बारियावसो होगोन आरोना माराखौ लोगोफोर आङो दिन्थिनाय जानाय नंला मारा होनायखौ दुब्लि बारियावसो नालाय आं बोरै थांनो गथ' लानानै थांबाबो आं एसे गोजानावसो नालाय खाथिबो नङा खाथिबा थांजागौमोन देखायजागौमोन लोगोफोर नोंसिनोबो खाथि नङैखाय आं थांला आरोना लोगोफोर दा बोराया थांसिगोन आरो माइ लायनायाव सामब्राम बिलाइ लायनो आङो बानलु बाथोन सिफ्ले जानो बानलु सावनानै बानलु सिफ्ले जानो नों थाथ'दोबा फिसालाया फैफानो गाबदों आरोना लोगोफोर बिमाजों गाबगासिनो सान्दुं नाङा नालाय लोगोफोर नै एसे लावहांनायावनो लेमलाजोबो आरोना दा खानोसै आङो बेखौ एसे लावहांबानो देमलाजोबो बियो माने थाजा नंला नालाय बिलाइआ लोरलें जाबाय नालाय थाब बायग्रबो आरोना बेखौ खाबाय आङो दा नै बे एसेखौनो बानलु सावनानै दुन्दियाजों आराम सिफ्ले जानोसै आरो लोगोफोर गोथाव मोनथारो आंहा दुन्दिया बानलु सावनानै सिफ्लेनानै ओंखामजों थोबाय बेखिनियानो जाबाय सानैल' नालाय लोगोफोर खाखांबाय आङो नै नायदोलाय लोगोफोर माबायदि बारिया जोंहा बेनो हावासि जाजोबो आरोना सान्दुंआनो नाङा 10:30बासो सान्दुं नाङो एसे लोगोफोर मैगं बारियावबो बिदियाव मा मैगं मोजां जानो दे नायलाय देङा जादों आरोना मैगङानो फ्राद फ्रिदानो गैया लाफा फोबाय एफा गोबाव जाबाय दाबो गैया नै मा होनबावनो लोगोफोर मैगङानो दाबो सिखाङाखै मुला जग्रबसे गोरलै आं मैगं फोनाय देखायदोंना नोंसिनो मोनसे भिडिअ लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोना लाबाय दिनैनि भिडिअखौ आं फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर दायो जोंहा माइ मारा होनो नागिरदों आरोना आदिया दिनै माइ मारा होगोन होननानै खबर हरबाय ओमफ्राय दिनै माइ लायनो थांसिगोन आरोना बोराया बेखौनो ओंखाम जालांनो बोराया हाखु दाखु जाबाय आरोना बेखौनो दा आङो माबा लांफैदों आरोना मा होनोमोनलाय पियास बिलाइ लांफैदों पियास एसे गायना दोननाय दंमोन लांफैदों आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो दिनै मा जा न'आव सोलियो बेखौनो जा एसे हायो बेखौनो नोंसोरनो शेयार खालामसैलाय आरोना लोगोफोर नोंसोरो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था सनाफोर दे लोगोफोर आरो अननानै कमेन्ट मोनसे हरथार आरोना भिडिअखौ नायनानैल' दागालां लाइक खालामना हो कमेन्ट खालाम दे लोगोफोर जानो हाखु दाखु जाबाय आं बानलु सावसेल' होगोन बानलु थुखाबाय दे आं सावसेल' नै जाबाय आंना लोगोफोर बानलु संनाया नै संख्रि होखाना दोनसां आं सिफ्लेनांगौबाथाय बिराद आखाइ आलौनायनि थाखायनो आङो सिफ्लेनो बायो आरोना ओंख्रिया नै लोगोफोर फुलकबि आलु मोनबाय आरोना ओमफ्राय नै माइ लायनो रेडि जाबाय आरोना ओंखारबाय थांसिगोन मिस्टारा हा नै हाइरड मोनफैबाय आरोना हाइरडसिम फैफाबाय आङो थांदो जों थांथ'ला लोगोफोर जों ससे फैफाबाय आरोना नायहरनो थाखाय बै स्कुलनि खिथाव आरोना गोजानावथारसो दुब्लि गेजेरथारावसो गोजानाव एसे ओंखायनो जों थांला नै थांबाय बेहा जों थांला जा न'आव थांफिनसै ना बाबाना जा न'आव थांफिनसै ना बाबाना जोङो दसे ओरैनो बेरायथावथाव फैबाय आरोना लामासिम ना बाबा फिसालायाबो ओंखारनो मोनाखैमोन नालाय दिनै फुङाव बयबो बेस्थ' गोजा ओंखायनो ओंखारनो मोनाखैमोन दा आङो लानानै फैफाबाय आरो ससेबाबो बिफाजों ओंखारबोफाबाय दा जों न'आव थांसै लोगोफोर नै दुस्थ' नै नोंखौ बयबो लोगोफ्रा नुबाय बाबा नै हेल' होननाय मा दे हेल' होनथारानो लाजिबाय जै भिडिअ लाबायना लोगोफोर खाखिखायो आरोना बे खाखिखायो बे फट' लानोबाबो सिदा मोखां मालाबाबो केमेरा सिदा जाया बेयो दुस्थ'आ एकदम दलद थाथारला ओइ
नै नोंखौ लोगोफोरनो देखायबाय आं बाबा नै आगैमोनहा नुसिगोन नोंखौ दादामोनहा आब'मोनहा नुसिगोन नै बयबो नुसिगोन नोंखौ अबाय थाखोमाबाव नोङो गोलैलायथारबाय थाखोमानाया गोलैलायथारबाय हाबाब हाबाब नै नोंखौ बयबो नुजोब्बाय बाबा आं खिथाबाय नोंखौ लाजि बियो होन्दों आं नोंखौ नै लायनै जोंना फिसालाया लाजिदों गावखौ खेबनायखाय नुदों लोगोफोर नुबाय खालि खारखोमाखागोनल' आरो बे नै नुबाय बाबा नोंखौ बयबो नुबाय बाबा नै नै बेलाय नुबाय नै नुदों नै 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 नुवाखै बे नै खारखोमानाया नुदों ओरैबायदि बे मबाइल लाबाथाय बेहा बिराद लाजि खोमा खारखोमायो सिबाय मोखां सिद्दा जाथारा बे केमेरानि मिनिनासो थैगोन मानसिखौनो नै लोगोफोर लाबोबाय आरोना नै फैसाखौ लाबोबाय लोगोफोर बावनो गारसिगोन आरोना बेनिफ्राय रोगासिगोन न'आव अखाबो लोगो मोनबाय अखा हाबाय नै लोगोफोर अखा हादों आरोना नै लोगोफोर लखबसिगोन आं खाथियाव थांला आरोना बाबाखौ बानानै दं नायफैदों बिमा फिसा लखबबाय नै लोगोफोर नै जोंना माइया बेसेबां आरोना लोगोफोर नुदोंना लोगोफोर दायो जोंहा बोरायमोनहा माइ एरि गासिबो लाबोखांबाय आरोना दा मोनाबाय नै 5टा जाबाथाय सान हाबखायोना 5टा जाबाय मोनाबाय ओमफ्राय नोंथांमोननो एसेबाबो देखायबाय आरो आङो माने खामानियाबो हाखु दाखु जाबायमोनथ' माने अखा हानाय अखा लोगो मोनबायना माइ लाबोनायावनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै लोगोफोर अननानै आंखौबो सापर्ट खालामनानै गालांदो आरोना लोगोफोर जाय नायदों आरो जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो दे लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय सनाफोर